हेलो लोगोफोर मोनायावहाय रूम सिङाव थानानै लाइट अफ खालामनानै मबाइल नायो नामा नोंथाङा? जुदि नायो नोंथाङा बिपदाव गोलैगोन। मानो होनोब्ला तेलेंगाना रायजोनि सासे 34 बैसोनि आइजोआ गावनि मेगनाव प्रब्लेम मोननाय थानायखाय बियो डक्टरनाव थांदों। ओमफ्राय डक्टरा बेखौ डायग्नोस खालामो। डायग्नोस खालामनायाव माखासे खोथाया सोराङाव फैयो, जेखौ सिख्लाया गाव जाजादोंमोनब्लाबो बियो सानोमोन जे आंनि खर' गिदिंनायनि थाखायसो जायो होननानै। बाथ्राया जाहैबाय सिख्लाया अलरेडि 80% खाना जाबायमोन। एखनब्लाथ' बियो नुथारामोन। डक्टरा बेनो गिदिर मुलि प्रेसक्राइब खालामाखिसै, सार्जारिबो खालामनो थिनाखिसै। नाथाय बेखौहाय मुलि मोननैल' हरनानै मास मोनसे जानो थिनबाय। बेजों लोगोसे बुंबावो जे नोङो बे मास मोनसेया मबाइल नायनो मोना, टिभि नायनो मोना एबा कम्पिउटारनि सिङाव जिरायनो मोना। सिख्लाया न'आव थांबाय आरो जेरै डक्टरा बुंदों बेबायदि गासै खामानिफोरखौ मावजोबबाय। मास मोनसेनि उनाव सिख्लाया गावखौनो मोजांसिन मोनबाय। ओमफ्राय बियो डक्टरनाव फैनानै खिथाफैबाय जे डक्टर आङो बहुद मोजां मोनबाय, आङो नायनो हाफिनजोबसै। अब्ला डक्टरा बेखौ बुंबाय जे नोंनि बेरामा स्मार्टफन भिजन सिन्ड्रममोन। बेयो अभार इउज अफ स्मार्टफनजोंहाय जायो। दा बे हिन्जावा डक्टरनो खोन्थाबाय जे आङो खामानि नागारनायनिफ्राय गोबावसै। बे खामानि नागारनायनिफ्रायनो आङो मोनायाव रानिं नन स्टप 4-5 घन्टा लाइट अफ खालामना मबाइल नायबाय थायो। डक्टरा बेखौ बादा होबाय। बेजों लोगोसे गासै मानसिफोरनो बियो एडभाइस होदों जे एडभाइसखौ जोङो गोसोआव लानाया मोजां। बेनो जाहैबाय मबाइल अभार इउजआथ' गाज्रिखा, नाथाय जुदि सोरनिबा खामानिया अनलाइन थाबाय थानांगौ, मबाइलाव, कम्पिउटाराव, लेपटपाव, बेफोरबायदियावहाय बिदि मानसिया मा खालामनांगौनो 20 मिनिटसो बियो खामानि मावनांगौ। बिनि उनाव 20 सेकेन्ड बे मानसिया बबेबा गोजान जायगायावहाय नायदिंला हरनांगौ। बेबायदि बियो रिपिट खालामबाय थानांगौ। 20 मिनिट खामानियाव 20 सेकेन्डसो बियो गुबुन जायगायावहाय नायहरबाय थानाय। बेबायदि खालामोब्ला मेगना बिना जि बोलोआ बोजोबबायमोन स्क्रिनाव नायै नायै, बे बोलोआ फैफिनो। ओमफ्राय बांद्राय मेगनखौ दामेज खालामनो हाया। अब्ला नेक्स्ट टाइम जुदि नोंथाङा बे गाज्रि हेबिटआव गोलैनानै दङ, गावखौनो हमथादो। ओमफ्राय न'खरनि सोरबा दङब्ला बेखौबो हुसियाराव थानो थिनदो।